हामबाय ताकलानि दिल्ली बारो अभियान बेलायखायनो गुरुत्वपूर्ण बेलायखायनो आगिलस्लाय बेलायखायनो अब तामनो जुदांनाय ताममाले जोंबो उपाग्रानि गिराता त्रिपुरालेन निबागि दिल्ली बारो अभियान थांगि दङ चिनर मेमोरेन्डाम सभा दंनाय जों हरबो 3 तारिखो जों रुवानारिनाय 3 तारिखो सारिकनि 3टा सारिकनि 3टा रुवानारिनाय चिनि ट्रेन बगि हा 16टा बगि दङ आरो बुरि रकनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय आरो चिनि जेबो थाखानांगौ चिनि आरो बादारघाट थांनाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानीसागर और 3टा स्टेशन थांजानाय और 3टा स्टेशन गानाय तार हिंगे चिनि समय चिनि करिखा 3 तारिखो से जों थानांखायबा 3 तारिखो थाखा आरो 5 दिल्लीआव सगैयानो 5 तारिखो सगैखांगा 5 तारिखो जों रेस्ट ना हानाय 6 तारिख 7 तारिखो हिंगे जों आरो चिनि धरना दंनाय जन्तर मंतर धरना दंनाय 8 तारिखो जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिखो जों त्रिपुरा लाम रिलायसिनाय त्रिपुरा दिनै सानाव जों आगियाव जों रग सुख गोनां रग आबो आमतिरंनो जों सिलेक्ट खायदलांलायो आं ब्लक कमिटि दा डिस्ट्रिक्ट कमिटि नो बाबुनाय जाहाते अमहाय जारा रग सुख गोनां रग सिलेक्ट खालालासिनि जों बेलाय खेको समानो आमगा ट्रेन रग 2-3 जना अमहाय के लेंलायो लेंलायखांगा कै जों बुरि रग खाब्रुं बिब्रुं उलायो दै रग लुलायो मेसेज लालायो अमहाय आर बायरे रगबो अमहाय केनो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायनाय दिल्लीनि हस्पिटालाव मा खाब्रुं अमहाय रग मांलायो आबनि बागैनाय जों ताकलाय केयारफुल जों सतर्क मा दंनाय अमहाय जाते जों इयाते जों सिलेक्शन खालायलायदि दग दागखाय थांलायनानै बागै फान बाक्साखाय थांनानै बागैनाय जतन अमहायके सिलेक्ट लायदि दिनै हांगाय 26 तारिखो दिनै लास्ट डेट 26 तारिखनो नोंनि जे डकुमेन्ट रग जमारि फैबायदि जों पेसे सागलाय फिरनाय दङ माध्यमे बा WhatsApp माध्यमे जों सानाय तखना आंबो नों मिडियानि बिसिंथि सागलाय रिनानि मोजोङो 26 तारिखो हांगाय दिनै लास्ट डेट जों डकुमेन्ट नारगमानि